Hey guys, welcome to my channel. If you're new here, my another vlog. Remember when you said it doesn't get better than this. So guys, दिनैनि vlogआ जाब्रा आरोना guys. गासिबो यूट्यूबारफोरनि आरो सोरनिबा बै खदालनो मा सोरनिबा मैदेरनो आरो मा सोर बे आदा एल'आ जोंना नोगोद रागा जोंदो बाल खेला नै बेबायदि माबा मिथिना नार्जारिजों बिदि सरजाबनानै बिदि फट' बानायना होनदों आरोना जोंना उदालगुरियाव लोगोमोनबा होख्लायजागोनलै नोंसोरो खेला जोंना आदा एल'जों मिथिदोंना आरो दाख्लै बावैसो हाबा जानायनि खोथा ना स' मिथिना नार्जारिया हौवा हिनजावा मा जालाय गोदान आरो बिदि बानायनाया अबयसे एसे हामाबो आरो मा स' गाइस आरो मोनसे मस्ट इन्टारेस्टिं बाथ्रा जोंना एनिथिं एमजे ब्रादारनिबो सासे बाजै नुबाय आं मैया देखा आपने लापरवाही का नतीजा है इउटुबाव आरोना जोंना रासिता आगैजों दं आरोना जोंना रासिता बिनानावजों बिराद मोजां मावदों जोंना रासिता बिनानावा बिदिनो बर' भाषा बड' लेंगुवेजखौ डेभेलप खालामदों आरोना नेपाल हादरनि बर' सिख्लाफोरखौ बिदिनो बर' सिखाय गासैबो बर' रोंजोब्बायानो आधा आधि स' गाइस जोंना बे एनिथिं एमजे ब्रादारखौ गोसोथोयोनाथो आं बेखौ मिन्थिया बा थारैनो गोसोथोनोबो हागौ स' गाइस उनाव मिथिनो हागौ जुलि जाथारबा आरोना जोङो जुलि जाथारबा नुगोन आरोना एनिथिं एमजे ब्रादारानो जेनेबा बिथांखौ हाबा खालामबा जों नुनो मोनसिगोन आरोखि लावदुमखौ बेबायदि खालामनाङा बै मिथिं नार्जारिजों खोनाखाबाय दा आदा एल'आ मा होनदों बेबायदि जरा खालामनाङा आं दुखु मोनो नंगौ लावदुम गुमैखौ बिदि खालामनाङा आं दुखु मोनदों बिदि बुंनाङा आंबो गाबनो ओंखारदों मिथिबाय बे फट'खौ नुनानै आं दुखु मोनदों बेनिखायसो जोंबो बर' हारिनि ना बेनिखायसो बेबो जाहा लावदुम गुमैयाबो बर'नि थाखाय मोजां बेबायदि खालामनाङा प्लिज लावदुम गुमैखौ बेबायदि खालामनाङा दुखु मोनो लावदुम गुमैयाबो दुखु मोनो आबौआबो दुखु मोनो बेनिखायसो सलगोबार दुखु मोनबाय जोब्बाय जोंहा एल' आदाजों लोगोसे आंबो गाबफाबाय एसे खत्म स' दा नायदो नै एनिथिं एमजे ब्रादारनि बाजैखौ रासिदा आगैजों स' नायलांबाय थादो मा होनो बर' मा रायलायो जादोंना जायाखै खोनासंदो एसे सुजा मावजि देखो मावजि बड़ी मावजि गिदिर मावजि नुदों लोगो फोर नंगौ आं मोसासो नुदों मावजि नुवाखैथ' Oh my goodness I love you Oh my goodness I love you जायो लोगोफोर बर' सेंग्रा नांगौ ए नंगौ मोनगोन एनिथिं एमजे दाखौनो थारै मोनगोन नोङो कसिस खालाम किताब रायदाया था बर' सेंग्रा नांगौ Oh my god सुजा सुसान लामायाव सिख्लाफोरा थाबायगासिनो जाखलाय उन्दुहाय गोसोआ मानोबा मोनथारदोंहाय वाव सुजाथ' बर' गानो लोगो सुजा मा खालामदों इयाव आं मेंबाय दसे जिरायदों आना फैदो खदाल फंबायनि भिडिअ'आव आरोना स' खदाल फंबाय नोंथाङा भिडिअ'खौ नायदोंमोन जानो हागौ माने मोजां जायाखै आरोखि मालायनि सिख्ला सेनाया मिथिनो ला आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फ्रि मेट्र' बानायनाय बाट आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैसो ओंखारबाय खानि ओंखारलानाय बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदाल दिनैसो बिराद फेस टु फेस खालायना फैदों सानो दासो रजाया आंनि गार्लफ्रेन्डमोन बे जाबाय फ्रि बानायनाय खदाल मोखांखौ खालामदो लाजिनानै नोंथाङा बे आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फ्रि मेट्र' बानायनाय बाट आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैसो ओंखारबाय खानि ओंखारलानाय बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदाल
दिनैसो बिराद फेस टु फेस खालायना फैदों सानैया दासो रजे आंनि गार्लफ्रेन्डमोननि फिल्म नायना खदाल नोंथांनि खामानियाव लाजिनानै नोंथाङा स' गाइस बेसारा खदालजों लागायसाबो बेनो गार्लफ्रेन्डआ आरोना मानि थाखाय गारलायदों आं बेफोरखौथ' जेबो मिन्थिला नङा होमबा लोगोफोर स' गाइस दिनैनि भिडिअआ नै इसिनोसै इसेयावनो फोजोबनाय जाबाय स' गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोबा शेयारबो खालामना हो जय हिन्द जय भारत बन्दे मातरम दिनैनि भिडिअखौ नैसिमावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय